ओइ लोगोफोर मा जिरादा दुंब्ला लावो आरो सुयोब्ला गुसुं जायो नोंसोर मिथिगौ ना मा लावो सुङो जाबाय थाखोब्रा बुस्टार फाय हा मालाय लावग्राया लावखायो सुंग्राया सुंखायो असयब मेथेलै मेथेल गोदो केमिस्ट्रि फरायनायाव मोन्दोंमोन आङो एटम पार्टिकलफ्रा गुदुं जाबा लावोनो आरो गुसुं जायोब्ला सुङोनो मिथिबाय बेगदार मेट्रिक फेल PhD डक्टरेट फरायलायनायखौनो मेट्रिक फेलसो होनबाय आरो नोङो बुस्टार नार्सारि पास प्रफेसार आंबो प्रफेसार लकेल साइन्टिस्टफ्रा नोंसोर सानैबो गेला लोंग्रासो नोंसोर सानैबो गोदाव सोराव बखिलाबाय थागोन बुस्टार पाइ आइसुराय जानाय लोंना हो मा गोलाव गुसुं गिदिर फिसा गोथौ थौले गुवार गुसेब जालाबाय थाखो लोंना हो गोदो फरायनायफोरखौ गोसोखानोब्रा बन्दुफोर A+B होल स्कुवेयारफोरखौ केन्द्र बाहाय बावबाय नामा नोंसोर ओइ बेगदार रिफारिनि फिसा जिबालुलाय होद जाम्बाफोर बेफोरखौ गोसोखांनानै मा मोननोब्रा हिनजाव लादो हिनजाव हे गसाय आंहा आंनि सायख'नाय जानाय नायल' जाल' अखाफोर गावदां तुरुला हानि बानि दरलेखौ मोनबानो जाबाय बेखौ मोनब्ला जोंदागि हाय फाय हिनजाव लानानैलाय मा मोननोब्रा मा मोननो गथ' गथाय मोनगोन संसार जानांगोन गुसु बोथोराव गुदुं आराम मोनगोन मेटेल बायदि एटम पार्टिकल्स र' खोन्थाजोबगोन दिनैथ' नों दा जोंनो बायजों फैनो होनदोंमोनलै बावबाय नामा नोंलाय आया नोङाबा आंखौ जौ लोंदों होननानै मिथिनांगौबाथ' जोंखागोनलै सानैबो आया दरलिबो फैनो होनदोंमोन बावदोंसो आं ओइ बुन्दुफोर नोंसोर लोंलाय दे आं सिखानसै आराम देलायनोसै आङो दुगैनोसै मिथिबाय नोंसोर सानैजों लोंथ'लायदो उनाव लोगो मोनगोन गाबोनफोर थांदो जाम्बालाय मोनासयै जायगाफोरखौबो मोजां मानजिहैदो हनै मावजि बोराय फैगौ खादा बोराया ओइ खादा बोराय बहा थांनो आमेरिकायाव थांनां साइकेल बोरायजोंनो आमेरिकायाव थांसै नों मावजि बोराय उफाय गैया देनां कन्ट्रेक्टारफोर जाबा थिकादारफोर जाबा माबा मोनसे जागोन आच्छा बे मेटेलखौ मोजां बुजायफिनलाय आंनो खानस्रियाबो मेटेल नामा माथो गोलाव गुसुं जाबाय थायो बिनि मानबायनाया गुदुं गुसु जाबाय थायो नामा बेनाबो नों PhD लायाखैमोन होनबा बासिङा इउनिभारसिटिनिफ्राय एसे रिसार्च खालामदो दे मोनसे सोंबावनां देलाय सोंलाय माथो नों दा आरो नोमबाजैया दिनै गामियाव फैयोनो बैसागु जानो औ आंनाव थांसै दे दान लेट जाबा दिगदारसो जागोन माथो दरलेबो फैयोनो फैयो खोमा आयौ खावलाया जाहाबलायथारदों आदा गेन्द्राना मा जाहाबलाबायनांगौब्रा खावलायालाय देलाय मा बुस्थुआ बोला जायोबो खोबजायोबो मासि डेन्जार गोरा कुसनलै बुस्टार फाय दाउलायाबो माथो गेसेरनो बावलायगोन लेखालै जाम्बा लेखा गलफस गैयि गलकिपारसो नोंबो गामियानो मिथिखायो माथो नोंखौ दरलेखौ फसायखुमायो होनना फाग्लालै नोंसोरो थाथ'दो दे मोनसे सोंबावनां दाउदैया फैग्रोनाय ना दाउआ फैग्रोनाय हाब एबारथ' सैमाफ्राबो सोंनो रोंनाय नंलालै डेन्जार सुपार कुइसन सोंबायलै नों आसोल गलालै नोङो दे मादो लोंदो थाथ'दो थांदो खादा बोराय दुगैनांसिगोनलै जानाय नंला सिनस्रिफ्रानो साजोब्बाय लामायानो गोजौ गाहाय एकदमबारे जाथ्रा गामिनि लामा नालाय आरो दैज्लां बोथोरबो सफैबावबाय बहाथो लामा मोजां थानो आगैया न'आव दंना गैयालाय दा जानो गेन्द्रा फंबाय आदा औ दुगैदोंमोनलां थ' आदा बाजै आदा फै र' फिसा लायनां
नो बाजै जिरायदो बारा आयु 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 न'खौनो एफा लेथ्रा लायो सोरबा इसेबो सिबथारा नामा नोंलाय अमा गन्द्रा बायदिसो नुलायलांबाय आङो सोरबा एथ' लेथ्रा थायो सेंग्रा मानसियानो हाबा होबासो मोजां जासिगोनलै बेखौ है आदा बाजै नांथ'लायालै मा हाबा थाबा दानो दे खुलुमबाय बाजै औ खुलुमबाय आदा दे आयुलै आगै मासे अमा बायदि फुंखो नोंलाय फाराब फाराब हिनजावानो लायाखै दान बेबायदि फुंबाय नोङो माहाजोन नुयोलै बाजै उदै गेन्द्राखौ माहाजोन नुनो दरलेया नोंखौ नुनांगौब्ला गिनानैसो खारसिगोन है मा होनो बाजै दे थाब देलायदो दे माथो लांथियाव गसंबाय थाखो ओमफ्राय बाजै दलेयालाय दा बेलासियावसो फैगोननो बेंकनि एसे खामानि दङ ओमफ्राय रुमाव बबाव जाखो जोंना फंबाय नै आदा बावनो बानायबाय रेस्ट लानो लाहैथ'द औ। दसे दे एसे मोनावदों माथो सेन सारनांगोन आराम एसे हेन्डसाम देलायनांगोन एफा गोबावनि उनाव नुसिगोन दिनै सफैबाय माथो दरले ए गौरब सफैबाय नोंबो दे जाबाय दे दे गौरब खुलुमबाय आंनि सना रुपा मादै आरो आदै आं गौरब वेस्ट बेंगलनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय मानोथो सान्दुं गोसायाव गसंबाय थाखो फैदो सिङाव दे जिरायदो गौरब ओमफ्राय गौरब मोजाङै मोजां सफैबाय ना औ आदै ओमफ्राय आब' गुमै गेन्द्रायालाय ए गेन्द्राया र' ओइ गेन्द्रा गेन्द्रा नै दरले फैबाय ओइ गेन्द्रा बेंगा जाखो ना माखो बेलाय खोनादोंना खोनायाखै जाखो बेलाय ओइ गेन्द्रा गेन्द्रा दरले फैबाय नै हा दले फैबाय मोनफैबाय दलेया फैदो मामा दले फैदों दले मोनफैबाय आइ दै दलेखौ लोगो मोननायाव जेबो नङालै साबिलाय आंना दले फैदों बोरो दलेयालाय नै नों गुमै गेन्द्राया हाय ए बाजै सफैबाय दले औ गुमै गेन्द्रा सफैबाय मानसिनि लेंग्रा नामा नङा हामानोथो लेंग्रा लेंग्रा थाबाय बोखो नोंलाय बै एसे सौथुबोदों आं हे हे ओइ फंबाय गेन्द्रा औ आलासिखौ लांदो रेस्ट लाहैथोंसै बेंगलनि गौरब बियो लांदो ओइ दे रेस्ट लाथोंसै ओइ लोगोफोर बैसागु बोथोराथ' सफैबायलै देग्लायनि बैसागु फांसनखौ हिट खालामनांगौ आरो बे चेयारमेना जों बिनाय बायदि आर्टिस्टखौ लाबोनो होआबा दावराव खालामनांगौ सालाखौ ओइ हारिमु आर्टिस्टफ्रा खिन्थु हिन्जाव जाजोबनांगोनलै आं हौवाफोरखौ बिराद बरिं मोनोलै बायला हौवाफोरखौ मा बैसागु थैसागु फांसन फुंसनरा बेलाय गोदाव सोरावलाय दुब्लियाव मासे सिथारदो ज' जादो जोब्बाय है मा खुङाब्रा गुबुनफ्रा मालाय खुंगासिनो जों गामिया जामा बायदि थालांसै बैसागुआव फांसन खुंनाया जोंनि हारिमु नङालै हारिमु गामियाव ज' ज' ओंखारलायदो न'खर न'खर हाबदो मागिलायदो खाम सिफुं सेरजा जथा लानानै आराम रंजालायदो गामियाव ग्रोम ग्रोम हा बेसो दा बेलाय जाखागोनब्रा फांसन खुंनांगौलै जोंहा जोंनि बर'नि आर्टिस्टफोरखौ फेदेरनांगौ ना खिन्थु हिन्जाव आर्टिस्टफोरखौ लाबोगोनलै आं हौवाफोरखौ सुखुथारालै मा हिन्जाव हौवा बासिलायनाय बेलाय लाबोबाय नालाय लाबोबाय समान लाबोगोन आं बायोलै फांसन फुंसन अखा बोथोरफ्राव सालाफ्रा स्टेजआव ओरै जाबा आंगौलै मा स्टेज सुरायलाबायनांगौ जाखो आव सावरायलायलै नोङो हनै आया
दरलाया बिदिसो जाबाय गुबुनजोंसो बेरायगासिनो माथो मोजां जाबावगोन बे गेन्द्रायाथ' मिथिना मिथिया बे बाथ्राखौलाय ओइ हारिमु दिन जाथ'बाय खोमालै थ' थांसै बेगदार न'आव थांसै थ' नोंसोर थांलायदो आंबो थांसै दे गेन्द्रानो खिथायाबा जाबावगोन बे सोगाबनांगौलै सालाखौ ओइ गेन्द्रा माबे ओरै फैलाय मा मोनसे खोथा खोन्थानां मा खोथालै माथो नोंना दरलाया सोरबा बाइक गोनांजों अएं होलांबाय सानजाहा मिथिखाबाय आं नों सोरखौ होनदों आलासिलै आलासि मालाय दरलाया बाइकआव सिथाब गाखोलांदों गैला नों दरलेखौ आसा खालामनानै लाब गैला मोनखाला नों दरलेखौ मालाय सिथाब बेरायनो ना मादों नुबासो फोथायगोनलां थांदो नोंसोरबो आंबो थांसै बाजैनि ओंख्रि नांगौ दा लेट जाबा रायजागोन आंहासो थांदो हाबाखौ नोंसो आसा खालामदोंमोन सोरबायासो लांसिगोन माथो नङाबा माथो बै थांसै थारमासनि ओरैनो आलु गासिनखा आरो संख्रि सारनासो होलांबावदो सुवादफ्रा दिनै हले लोंसिगोनलां एफा मोजां फैनायखौ सुवादफ्रा गोसोखौ गाज्रि खालामलांबाय आंखौ बादे मैगं थाइगं लोंसिगोन आं दलेखौ मोनगोन ना मोना जाखो आंलाय अबेनि गौरब ना दौरब बे वेस्ट बेंगल ना टवेस्ट बेंगलनि तार मासनि रागा जोंनांगौबा जोबगासिनो होननानै वेस्ट बेंगलसिम बुरायहरगोन आं नोंखौ मेथाइयाबो गेसावसो सानायाबो दे थांनांसिगोन खोमा साला जवाब जा गोसा एफा गोसोथोबबाय आं गोदोनिफ्रायनो आं थिनानै दोनखानाय सनाखौ सेनो नागिरदोंना बे गौरबना थौरब बिथाखौ हा दमानो हाबा जाबाय थादों आंहा दुखु जादों नोंहा उङाने सुवाद साला दरले दे माबार लेमदो जानो लुबैथारबाय रहाय मा एसे हाखु दाखु लेमगासिनो दङ ना ओमफ्राय नोंहा देग्लाय हाबा लाखागोन होननाया लाला लानायाथ' लानांगौमोनहाय नाथाय आंनि लुगैनाय बायदि नागिरबाबो मोनासै आं दे देग्लायनो लादो जोंहा हाबायाव मोसानांगौ ना ओइ आब' दरले लाखि नोंसोरलाय ओइ बागदावलायनाय ओइ दरले सोर गुबुन सेंग्राजों बेरायबाय थाखो नोंलाय गेन्द्रायालाय मा जाखो रावबो नङा न'नि आलासि जायो गेन्द्रानो दा खिन्था दे ए न'खरनिसो जायो ने होनबालाय मोजाङानो जाबाय ओरै फैलाय गौरब बिसोरो बे गामिनि लोगोफोर खुलुमबाय नोंहालाय माखौ नायबाय थाखो तु थांसै लां लाजिबायलै ओइ थादो दे गेन्द्रानो दा खिन्था दे थ' नों होनबालाय लेमदो जोंबोथ' टाउनाव थाग्रासो जाबाय गामियावथ' थानाय जाला नंखायनो बे बारि बागानखौ नायनो थाखाय फंबाया एसे उसुबिदा जाबाय नंखायनो दलेखौ रायलायनानै हाबा होनोसै नामा सानदों आरो आं औ बे गौरबखौ आं ओरैनो लेंहराखै गेन्द्राया एसे मेगन साथों होननानैसो लेंहरदां बियो मिन्थियाना आब'नि फिसाला जायो होननानै गौरबखौ एसे र' मेगन साहोनां बेखौ एसे गावनि आथिङाव गसंग्रोथोंसै नामा ना उनावहाय होनसै बुजिबाय आं नाथाय बारा जायाथ' नोंनि खेलायनाया हा मानो बारा जानांगौ जाखो नोंबो दा खिथाथ'खा लासैनो मिथिलांगोन बियो आच्छा जाबाय दे बैसागुआवबो बावला जों सानबेसे थानो बैसागु बायजासे थानोसै नामा
गामियाव बैसागु मोनजायैयाबो गोबावखासै आरो गेन्द्रानि जुलिनि खोथाखौबो रायलायनांगोन ना आरो दा खिथाखा नोंनाबाथाय ओरै लोंबाथाय खिथाजोबलाबायगोन आंलाय मानो खिन्थानांगौ जाम्बिलाय ओमफ्राय मोनसे खोथामोन गामिनि लोगोफ्रा आंखौ लेंहरदोंमोन नोंहा गामियाव फैबाथाय लोगोफ्रा नोंखौ ओरै खालामनो लेंहरलायबाय दा लोंफेराखैलै बेलाय गोबावजों खनसे फैनायखाय बिसोर लेंबाय आरो मैयानो रायलायखुमानायखौ खोनाखादों आङो नोंना लोंबाथाय बारा जायो नोंहालाय नोंहा आंहालाय एसेल'सो लोंखायो दा बे एसेयानो जौ लोंनाय जाया खोबनो आंलाय बारा लोङाना बेथा गौरब प्रमस बेंगलना थेंगल नोंखौ दिनै हले लोंसि होनानै गोबा होसिगोन आं नोंखौ र' बेथा नोंखौ र' गुड मर्निं गौरब गुड मर्निं मिस्टार गेन्द्रा होट गेन्द्रा भाई मा खबर एत्त' फुनजानि नोंखौ बैसिनाव आलासि जानो लेंहरदों थांथारनांगौनो आलासि औ एत्त' फुङाव औले लेंहरथारदों नोंखौ आलासि जानो फै लेंहरथारदों नङाब्ला गाज्रि मोनगोन फै मा जानो नोंलाय दाउ लकेल दङ अमा देसि दङ खोजिमा फाजा दङ आरो माबा खुसिया लायबावनोसो होनदों आरो फिथाइबो दंनो लोंना लोङा नोंलाय लोङाखै एबार लोंजागोन गासिबो लोंसिनांगौ आच्छे फै लोंखावनांगौ आमबार এই र' आंनि ब्रान्डेड बाइकआव थांनाय र' नाङालाय बाइक जायगायाव ओंखा फै ओरै थांबानो बाय बैहायनो आच्छा बोन थ बै न'खर मोननायानो थाबाय ओइ एबारनि बैसागु फांसना हिट जानांगौलै हिन्जाव आर्टिस्टनावलाय हिट जायालाय मिथिबाय ओइ बुन्दुफोर ए मारै गेन्द्रा बायसो हाबेला सिथि जाखो ओइ खोन्थादो नोंनि मुंखौ खुलुमबाय आं गौरब माबा बेना मुङा बुस्टार आरो बेना हारिमु खुलुमबाय बुस्टार दे हारिमु खुलुमबाय फै र' खामफ्लायलायनां जिराय दे जिराय बहानि जालायखोब्रा आलासि जालाय गेन्द्रा बाय मोजाङै खोन्थादो मैया दरलिखौ लानानै बेरायनाया बे नङामोन होनबा बेफोरखौ बाथो बेफोरखौ रायलायबावो नामा बे आलासिनो गोथाव संनानै दोननायफ्रा लाना होफैदोब्रा मोनदा मोनाखै र' एसे खबर लाहैनां गिलास लाबफा नों बबेनि होन्दोंमोनलाय हबे आं वेस्ट बेंगलनि रा ए नोंसिनिथिं बिदिया सोलियो सलिये नोंनिस्लाय बाप लोंनो हानाय आं बेथा नोंखौ टेन्ट'खौलाय लोंहोगोन आं ओइ न' लुनानै लादो बेदरा मोनथ'वाखैनो लोंग्रोदो बेखौनो आलासिनो एसे बांसिन लुना होनसां दे आंनियावनो बांसिन लुखा गेन्द्रा भाई नोंहा लुना लादो हैद मा खंख्ला होयो फुल लोंनांगौब्रा लुलु बिद' मोनला जे टेंकिसो हाबनायसोमोन बेदर मोनला साबसिन जानायमोन रा र' दा मोनजागोन मोनथ'वाखैनो लोंग्रोदोब्रा बेखौ दा जाजोबगोन गेन्द्रा बाय बे आलासिया दरलायनि मा जायो लोंनाय समाव बेफोरखौ दालायरायब्रा Dorle is very beautiful 34 32 36 Dorleku मोनला खाफालान गेंगायलै नै जोब्बाय माथो नो लागा भेरि बिउटिफुल टेनसन लाना बेदरा मोनगासिनो beautiful थार लों ए भाइ नांबायलै ला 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 Dorle थाबाय नाय ए गेन्द्रा बुस्टार আর হারিমু
Left, right, left. Hey, hua kedanni. Chơi. Hinjau kedanni. Chơi. Captain Bai. Kịp trên chim đường. Ye ilu kya hai? Ilu. ओइ गेन्द्रा भाई आलासिना माथो नांबायलै Hey, nang bera. Lang dah. Nang bera. West Bengal malah थांफिनगोन नों Ang थांलायबाय आं बेयावनो गोरजा थालांनायसै ओइ नों दरलेखौ बावदो दरलेया आमोखानिसो क्यों कुछ होता है ए बेटा खुस खुस होता इसे बावदों खुनसै नामा Ama. बेखौ केन्द्र भाई इते Amale Kendra. Amale. ओइ फिटिक दा बुलायगोन थिंसो ओइ केन्द्र भाई हुआ कदानि जय होद बेथ' आरो इदाव लांबाव दुसो हिनजाव आंनो गोदाननि। खुनसै नामा बेथ'खौ हिन्जाव कदानि जय एला दे जै थांदो हुआ कदानि जय लगाव ओइ दरले नों गेन्द्राखौ नुदों नामा साननै सानथाम जाथारबाय आगैखौ नुथाराखै आङो अबाव थांदों होनबा औ आब' अबहाय थांदोंथाय आंखौबो खिन्थालाङाखै नोंहालाय माखौ मिनिबाय थाखो आदै एथ' गोथावनो आंनाबा बोराया फाग्लासो दासिमबो फैया गामि खाथियाव थांनाया मैयानो थांदों आया गथ'आ माबा जौ लोंनानै फैलाबायबाय नोंसोरसो ए गुमिया गोलैबायसो मा जाखो गुमै मा जाखो गुमै नोंनि मेगनाव मोदै नों मानो गाबदों गुमै लासै लासै हावबाय एथ' लोंलाबायनानै फैखो गथ'आलाय आयै अबहाय एफा लोथो लोंनानै फैखो नोंलाय आब' गुमिया माथो गाबदोंलाय हा होरो ओइ जाम्बा नों मानो गाबदों हा मानो गाबदों सोरजोंबा रायजाहरदों नामा आगै आं नोंजों रायलायलालै मानो गुमै मानो गाबदों नोंहालाय आंखौलाय मानो सोंदों नोंहालाय वेस्ट बेंगलसो थांखागोन ना नोंसोर जोंहा जेबो सोमोन्दो गैला ओइ जाम्बा ओइ मेवो नोंखौ जों एदावदोंसोथ' बेखौ सिनायबाय नोङो बेखौ बेयो आंनि आब'नि फिसालासो नोंनि बियादैसो जायो खुलुमबाय गेन्द्रा दै नै आगै रेडि जानानै थाखादोसो नै खालमासि नोंजों ददेरेजों आङो बिराद धुमधाम हाबा होनसै आया आरो नों बिदि मोनामब्रुं लेथ्रा थ्रा गसंबाय थानोसै नोङो मामबार दुगैहै थांदो दुगैदो आरो दुगैयाबा ददेरेखौ मोननाय नङा नोङो माबार थां ए बाजै दुगैनोसै बैसागु बोथोरा सफैब्ला रंजानाय बोथोरा सफैब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै जावलिया गोसोआ बोदोर जायो गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै जावलिया गोसोआ बोदोर जायो
गासैबो सिख्लाफोरा ओइ बाजै आंखौ लोगो मोनब्ला खादा बोराय मावजि बोराय होननानै जंखायबायो बाजै आंखौ एदावबायो उदै बुगार बुगार नों थायोब्ला अखम मुदा नायदाव नायदाव नों थायोब्ला सोर नोंखौ अनसायगोन सोर नोंखौ गनायगोन सोरथो नोंजों रायलायखागोन ओइ जाम्बा सोरथो नोंजों जुलि जागोन ओइ बाजै खाफालाव लिरनाय दङब्ला इसोरा दानानै होखादोंब्ला नागोरानाबो बिदै दैगोन बाजै मोनदा खाफालाबो गेवलांथारगोन नागोरानाबो बिदै दैगोन बाजै मोनदा खाफालाबो गेवलांथारगोन जुलि जानायनि नोंनि बैसोआ जाबाय नोंनि दारि खानाया मोनदेनहांबाय बैसोआ रागलांब्ला बोथोरा बारगलांब्ला खाफालखौ नों हमना थानांगोन ओइ आगै हारसिं हारसिं हां मासुरनांगोन देग्लायनि बैसागुआव ओइ बाजै नों आंखौ अनोबोला गाजा गोमजा दुम दुम दाम दाम नोंनाव जों हो बाजै आंखौ जुलि होदो नों आंनि खोथाखौ खोमा लायोब्ला उदां उदां थानायखौ नों गारोब्ला खोमा खेबो आं समाय लायो आं बिनानावखौ नोंनो होगोन ओइ जाम्बा बिनानावा नोंनि जाथारगोन खान्थाल जाबा आथा नाङो अमा जाबा गेन्द्रा जायो जुमाय लोंब्ला लिभार सेवो आगै थांखु जाब्ला हाथाय सेवो ओइ बाजै बैसागु बोथोरा सफैब्ला रंजानाय बोथोरा सफैब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै जावलिया गोसोआ बोदोर जायो गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै जावलिया गोसोआ